যতন খুলুমখা তে সিবাই খানি খরাং চিলেন আং সামুং জমাতিয়া তিনি অর হদ্রাই গামি অর জাগো কাইসা লুকু কুথুম সিকন সাপান্ডা খাইজাंनाय অর জাগো চিনি সার সংতঙ্গু সার রঞ্জিত দেববর্मा বংখা सेंट्रल कमिटिनि एडभाइजार बबाई किसिसा कक थाइसा थाइनि सालायनाय तै बुसिनि अक्रा रक दंगो बबाई बाहानि ब्रक बाय किसा कक सालायानो जोंनि सार पूर्ण कृपा जमातिया yang trino जमातिया ब्रक बाय जों कक थाइसा थाइनि सालायनाय सार पहिला जगा ननो किसा सोंगान मुसुगो ताबुक तले सिनि तिप्रा हागो तिप्रा मथा बहायनो बीजेपी गभर्नमेंट बाय थानसां लायखा थानसां खांखे ताबो गोबां मानो सिनि बिसिंगो अमहाय जागा दंगो जे जागो सिनि एमडीसीबी गरै एमएलए बि गरै तागरम दिओ हद्रायगोनो सिनि तेलेमरा कन्स्टिट्यूशन नो एमएलए बि गरै सिनि तिप्रा सानि माने तिप्रा सानि दंगो माने तिप्रा मथानि एमडीसी गरै एमएलए गरै कोनो मन्त्री गरै अमहाय जागो सिनि तिप्रासा जे तिप्रा मथा खाइ थंनाय राव बम हाइके बो बरक सुजुग सुबिदा जे गभर्नमेन्टनि फाइमानि बबते हाइके बरक न बरके मानाय पावार हामबाय सिनि ताम मेदे हानि खरां नि मिडिया न बेलायखनो हामबाय तामनिखाय दिनि सिनियर हद्राय अञ्चल सम्मेलन फाइ मानजा फाइन बागै ओंखाय ताबुक निजे सिचुएशन जों तिनो तेलामरा पलिटिकल ब्लक हिनो मनो आरो बिथिं हद्राय कायसा अञ्चल जों तिनि कमिटि खालायनाय बनि बागै जों कनफारेन्स रिंजाखा ओंखाय ताबुक जों तिनिओ एरियाव तिनिमो एडिसिनि हिंखाय अबक्रायो सुल्ल माननाय पुलिनपुर ओंखाय विधानसभा निंखाय तेलामरा विधानसभा जेनारेल ओंखाय अ जागाव जों नुखा थांनाय एडिसि इलेक्शनाव दिनै सुल्ल मानदाय पुलिनपुर एमडीसी तमनि दिनै बरंदां चित्त देबबर्मा ताबुक एसेम्बलिनि मेम्बार उंखा एमएलए उंखा ताबुक चिनर एमएलए गरै ओंखाय अ जराव जों एमएलए गरीब उनका एमडीसी गरीब हारो जों चिनि तिप्रा मथानि तरफ থেকে जों विभिन्न डेभलपमेंट वार्क चिनि एडीसी কর্তৃপক্ষ बाय যোগাযোগ खालायते जों सामुं खालायलाय दङ বিশেষ করে চিনি महारानी तेलामुरा नि एमडीसी चिनि बरंदां कमल कलय दाबो ब इएम टिटी एडीसी हापांनि बनो जोंनो सबकिछु यांगो ब नायकलय दङ विभिन्न डेभलपमेंट वार्क जाते चिनि जनगण मानाति ओंखाय ताबो जों तिप्रा मथा पार्टी जों बीजेपी बाय एलायंस जोंखा एलायंस जों माने परे जों ताबो चिनि जे एडमिनिस्ट्रेशन अब ताबो बुति दाचे चलिनाय चिनि अब सेंट्रल कमिटी बर बीजेपी नि जे पार्टी नि কর্তৃপক্ষ बाय सालाय बर कायसे गाइडलाइन दिनाय जेहेतु चिनि ब एडमिनिस्ट्रेशन चिनि खरंगै मंत्री हाबकाबा कैबिनेट मिनिस्टार बरंदा अनिमेश देबबर्मा ते खरकसा अंकाय विश्वकेतु देबबर्मा बर खरंगै चिनि मंत्री कैबिनेट हाबका ओंखाय ताबुक चिनि प्रशासनिक सामुं डेभलपमेंट बागै अब कायसा गाइडलाइन बरंनि बाय आसुगै तैयारी खायने चिनि सेंट्रल कमिटी बरंदा अब इंस्ट्रक्शन दिनाय बाहायके चिनि एरियाव गोबां डेभलपमेंट सामुं अब चलिनाय अच्छा सर और एरिया नि एमएलए हिंका अंके तले अब सी प्रतिमा भूमिक मैडम सॉरी कल्याणी राय बसी बोले और ने जे तिप्रा मथानि लोकल नेता बोले एक्सेप्ट खाइने देबा अब तो बो एक्सेप्ट खाइने ने खाया अब जों ताबुक जेहेतु जों जय और ताबुक कोalition थांखाबा अब कोalition जेहेतु जों और तिप्रा मथा मोस्ट ऑफ द एरिया माने एडीसी विलेज
chini tipra mothani andaro or jotono BDC village tipra motha capture khaijak engke bini procession development work chalna hingkai অবশ্যই বগনি পার্টিনি তরফে একটা ইনস্ট্রাকশন মানায় এবং ইনস্ট্রাকশন বাম পরিচয় কাইসা কমিটি খাইলাইনি জয়েন্ট কমিটি খাইনাই সরকারি বিভিন্ন ডেভেলপমেন্ট সামু খাইনা যেমন ব্লকনি সামু ডেভেলপমেন্ট ওয়ার্ক খাইনানি অবশ্যই চিনি যে চিনি পার্টিনি যে ডিসিশন চিনি যে অভাব অভিযোগ আর ডেভেলপমেন্ট ওয়ার্ক খাইনা হাকাই চিনি ত্রিপুরা মথানি ভিলেজ কমিটি খাজাक दङ मनिटरिं कमिटि खाजाक दङ ओ मनिटरिं कमिटिनि थ्रुते जों अब सामुनो डेभेलपमेन्ट सामुनो खालायनाय এবং जों दाबो गभर्नमेन्ट सঠিকভাবে সিদ্ধান্ত না মানি পরে दाबो चिन सेन्ट्रेल कमिटि तो कायसे डिरेक्शन दिनाय जों बाहायकै जेहेतु दाबो जयेन लिबा जों बाहायकै सामु हुम खालायनाय अब कायसे डिरेक्शन सफायनाय ब्लक BSC चेयरमैन खालायना नाखै खालायनाय बा जयेनलि कायसा विलेज कमिटिओ जयेनलि ত্রিপুরা मथा बाय IPFT बाय এবং চিনি BJP बाय अब ताक तो तीनटा दल और जों जयेनलि कोआलिशन गभर्नमेंट खाका एखौ तीनटा दलनिनो प्रतिनिधि दंनाय विलेज कमिटिओ दंनाय BSCओ बो दंनाय एखाय अमहायकेनो प्रत्येकटी डेभेलपमेन्ट सामु जों सालायनानै बिसिंतै आबो जों खालायलायनाय सार इनके नन कायसा कायनि सोंमो नों तले लोकेल नि अरनि इनके सिनियर लीडर लोकेल नि इनके नों अरनि लोकेल जे नेता BJP नि मेम्बर तंगु चेयरमैन तंगु बरक बाय कोनो कौरुदे सालायखा जों थासा खायगे मिलिलाय सामंमा खायलायनाय ते सिनि टिप्रा सारनो जतनो खागलाया खायगै सामं खायलायनाय रलायनाय अमाहायखाय कोनो मालायलाय मंदे तो तंखा ताजरात आं एमनेते लोकेल हिसाबै जारा IPFT खालाय दंनाय BJP खालाय दंनाय बा विभिन्न पार्टी खालाय दंनाय बर खूब गाहाम टाम दङ कोनो रेसारेसि करे मिसा करे आंके बखान कखनो खुलाखलि सालाय माने जाति दफानो तै खुलाखलि सालाय दं किन्तु ताबक जों हाय खालायलायनाय हायखे खालायलायनाय आंके जों सेन्ट्रेलनि बाहाय एडभाइस फाय आबोनो नायैनो तुले याप्रि सेलायनाय गोबां मा अमाहायरबो नुकजागो सिनि टिप्रा मथानि जे लोकेल लीडर दंनाय मेम्बर हनै संजाग्रा दङ बरकनो पन्चायत बिसिंगोसि हसे हाब्राया पन्चायत नि जे कर्मचारी दंनाय रनो जों कौ नारिमाया अमाहायरब दं इनके अबहायदे उनो हनै आनि सोंमुंता आं आसा खालायो जुदि जे सिगां किसा लिड खालाय दंनानै बर काहा के तामनार दं के हाजा बिसिंतै केसनो कार्य के सामु खालाय दं के आं आसा खालायो आमतो याय प्रॉब्लम एराइसिं नायना सार इनके ब्लाय ब्लाय के हामबाय जों मै गोरों मानिबाय